खुलुमबाय बड' लाइव निउज चेनेलनि नायगिरि नोंथांमोनखौ गासिखौबो फुंबिलिनि गोजोन हामग्लायनाय बावहरग्रोबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आसामाव ISI आरो अल कायदा उग्रपन्थी आफादा मोनसे गिख्रंथाव ब्लुप्रिन्ट फोसावदों, जायखौ लानानै आसाम आरक्षीजों लोगोसे भारत आरक्षीखौ साननो गोनां खालामदों। खौरांगिरिफोरनि बादिब्ला ISI आरो अल कायदानि टारगेटआ दायो आसाम होननानै बुंदों। गौरखथिनि जाथायखौ लानानै आसामाव बमा बेरफ्रुहोनायनि अल कायदा आरो ISI आफादा सिखि हरदों। सुबुं जथुमजों लोगोसे धोरोमारि जायगा, बास, रेल बायदिफोराव गाग्लोबनायनि मोनसे गिख्रंथाव ब्लुप्रिन्ट फोसावदों। गौरखथिनि हिंसायारि दाङाबाजिखौ लानानै टुइटारजों लोगोसे भिडिअजोंबो हुमखि होदों अल कायदा आरो ISI आफादा। लोगोसे बे समाव आसामनि खना खनला हाई एलार्ट खालामनाय जाबाय होननानैबो खौरांनि गेजेरजों फोसावदों। नसुंसेयारि हादोर बांलादेशआव हिन्दु आरो मुसलमानफोरनि गेजेराव हिंसायारि दाङाबाजि। बे धोरोमारि दाङाबाजियाव 6 हिन्दु सुबुङा जिउ गोमानांगौ जाबाय होननानै फोरमायदों। नसुंसेयारि हादोर बांलादेशआव आथिखालाव हिन्दु सुबुंफोरा निरापत्ता गैया होननानैबो खौरांनि गेजेराव फोरमायदों। सुलुंनि बादिब्ला हिन्दु सुबुंफोरा गंसे मन्दिराव दुर्गा फुजानि थाग थियारि खालामबाय थानाय समावनो माखासे इस्लाम सुबुंफोरा मन्दिराव गाग्लोबदों होननानै फोरमायदों। लोगोसे बेयाव हिन्दु सुबुंफोरनि जिउ गोमायो होननानैबो खौराङाव फोरमायो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव।